बार' जोंलाय फैबायलै कमेन्ट हरदों नामा सोरबा हराखै रावबो बेरायनो फैदों बिदि डाइरेक्ट बेजोंसो गारजोबनो हागोन कमेन्ट खालाम औ औ आंनो मा होनोहाय सिंगोलनि गारि नङा इयो मा जादों ब्र' बेरायफैदोंलै मा गारि जाखो पिलपिलि लांफैदों जोङो सेकेन्ड हेन्ड ना बिजनियाव फैदों ओमफ्राय थांगासिनो दङ बिजनि मोनबाय ने पिलपिलि बिजनियाव दङ बिजनियाव पिलपिलि सेकेन्ड हेन्ड लांफैदोंलै आइया नाथेथ' बड' MCDK बिजनि टाउनाव बे चिरां डिस्ट्रिक्ट औ थेंक इउ ब्र' सोमदोन नार्जारि सेकेन्ड हेन्डसो लादों ब्र' मन्टु स्वर्गियारि माबा 84,000 थांबाय इयो 2 बोसोरनै जाबाय आरो गारिया माबाया पिलपिलिया गोदान लानो हाया ओमफ्राय आदानिसो 84,000 बेनो गारिया ओमफ्राय नै दा सिङावसो दंना सानिफ्रायथ' देखायनो हानाय नंला बिजनि टाउना सन्जय नार्जारि बिजनि महा चिरां आयौ मा बारलुयो आरनायखौ लालाय रेलगेट नै रेलगेट मोनबाय थ' बारलुयोलै बर' बाजार ब्र' जोंना महा नों अबे गामिनि ब्र' बलराम नार्जारि बिजनि बर' बाजार जोंना गामिया चिरां डिस्ट्रिक्ट आरोना बे बिजनि टाउन इयो आं ओरैनोसो लायफैदों दे लोगोफोर जानला मोनलासो नै थांदो माथो लायदो नोंसोर बाइकखौ
रोङोलै रोंगोनदां थांदो गारिखौ लायबो थांलाय ओरै सा आरो रेल गेटनि सा नै गारिया बेनो नै सेकेन्ड हेन्ड दामा बांद्राय खोनाङाखै बुंहरलाय 40,000 माबा 84,000 लाबाय आरोना ओमफ्राय ओरैनो सालाननि 100 होदेरबाय बोसोरनै जाबाय माबा 1.5 लाख लादोंमोननो लेखा थेखा दंजोबो गासिबो ओमफ्राय बेटारिफ्राबो गोदान गोजा आरोना सालायनानै थांनोसै जोङो आं सालायफेरा सालायनाया ओमफ्राय थेवबो सालायनायनोसै खबरा मोजां ना लोगोफोर गासिबो एटिएम खाथियावनो दङ ब्र एटिएम खाथियाव थाथ'बाय आदामोनहा बाइक लायदों एटिएम खाथियावनो दं माथो एटिएमआ बैलाय खाथियावनो दङ रेल गेटनि एसे सा आं लाइभखौ दाननोसै दे लोगोफोर दे मालाबा माबानोसै आं बारा मोजांबो लाइभ खालामनो रोंलायलाङा थेंक इउ स' माच गाइस